हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोनखौ जोबोद गोजोननायजों लोगोसे नोंथांमोनखौ साबायखर बावनो आखायाव लानाय जादों आरो मानो बेयो नोंथांमोनहा जोबजासिम नायबा बुजिनो हानाय जागोन। दा आंनि जिहेतु नेचार पाब्लिकेशन इउटुब चेनेल बेयो नोंथांमोननि अननाय एबा नोंथांमोननि मददनि थाखाय दिनै 100K क्रस जाबाय बे साबस्क्राइबारा। दा बिनि थाखाय जोबोद गोजोननाय एबा नोंथांमोनखौ जोबोद साबायखर बावनो गोसो जादों। दा बिनिफ्राय साबायखर बावनायनि अनगायै नोंथांमोनखौ जेबो होनो हानाय गैया एबा नोंथांमोनखौ आङो साफ्रोमखौबो बेक्तिगत हिसाबै जेबो मोनसे पार्सनेलि जों साबायखर बावहरनो हाया। बेनि थाखायनो नोंथांमोनखौ खेबसेयैनो नैबे मोनसे भिडिअनि गेजेरजों साबायखर बावहरनाय जाबाय जोबोद गोजोननायनि गेजेरजों। आसा खालामो साफ्रोमबो नोंथांमोनहा बेबायदिनो अनसायलांबाय थागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोनहा जायफोरहा साबस्क्राइब खालामनानै लायाखै नोंथांमोनहा रेगुलार नाथाय नायबाय थायो एबा माब्लाबा नायो सम नायबाय थायो नोंथांमोनहाबो फलोवार्स एबा नायग्रा हिसाबै नोंथांमोनखौबो जोबोद साबायखर बावनाय थाबाय। दा बेखिनि नाथाय बेनि अनगायै बेखिनि समावनो नोंथांमोनजों माखासे आंनि जिहेतु दिनैसिमनि 100K साबस्क्राइबार क्रस जानायसिमनि जिहेतु जार्नि बेनि सोमोन्दै नोंथांमोना ससे इन्सपिरेसन मोननो जिहेतु बेनि थाखाय स्ट'रिखौ आं ससे खिन्थानो नागिरदों। दा बे जाहैबाय आङो फार्स्ट टाइम इउटुबखौ चेनेल खुलिजायो ना मायो बेखौ मिथियामोन। नोंथांमोनहाबो बयबो बेनि सिगाङावबाबो जोङो साफ्रोमबो मिथियानोमोन जों बयबो बाहायोल'मोन। नाथाय इउटुबजों जे जोङो चेनेल खुलिनानै बेनि गेजेरजों गावबागावनि साननाय मावनाय दांनाय एबा गावबागावनि बोसोनफोरखौ गुबुननो होनो हायो जों बेखौ मिथियामोन। नाथाय आङो बेखौ 2016निफ्राय आङो खुलिजेननानै लादों आरो बेनिफ्राय खुलिजेननायनिफ्राय खामानि मावजेनदों लासै मावनानै 2017सिम बेयो लासैनो सिगाङावनो जोबोद ग्र' जादों। साबस्क्राइबारा बै समाव जोबोद खम दंमोन इउटुबारफ्रा बेखायनो इउटुब चेनेला बर'फोरनिफ्राय जोबोद खम दंमोन। बेखायनो 2017आवनो 1 इयार जाजोबियावनो 100Kनि बारदों माने 6 मान्थनि गेजेरावनो जादों आरो लोगोनो मनिटाइजनिबो आङो मोजाङै सोलिलांखाबाय थाखादों फार्स्ट टाइमनिफ्रायनो गासिबो रुल्सफोरखौ मानिनानै बेनि थाखायनो लोगोनो मनिटाइजनिबो एप्लाइ खालामनो हादों आरो 17आवनो मनिटाइज जादोंमोन बेयो चेनेला। नोंथांमोना बेखौ सिगांनिफ्रायनो जायफ्रा नायदों बुजिनो हागोन। सिगाङाव आङो माने फेस श' खालामनानै माने लाइभ भिडिअ खालामनानै भिडिअ बानायदोंमोन आरो बिनि उनावहाय लासै दा माने फेसखौ श' खालामनाय जाया खालि साउन्ड एबा बुंनायनि गेजेरजोंल' बानायनाय जायो। बेनिफ्राय बिनिबो गोबां जाहोन दङ जायखौ सिगाङाव गोबां भिडिअ बुंखांबाय नाथाय दिनै बेखौ बुंफिननो सानाखिसै। बिनि उनाव फैयै फैयै सानफा एफा बांबोनानै दिनैसिमनि सफैबाय। नाथाय आंनि चेनेला कन्टेन्ट हिसाबै इडुकेसननि कन्टेन्ट थानांगौमोन नाथाय बाहाय मिक्स बानायनाय जायो। जायखिजाया आंनि एक्सपिरियेन्स एबा आंनि बुंनांगौ गोसो जाबानो बेखौनो आं बुङो एबा आं बानायो बेखौनो नोंथांमोनाबो नायो सापर्ट खालामो। बेफोर आं बुंनाय आं मावनाय एबा माब्लाबा सोरनिबा माबा मोनसे कुइसन सोरनिबा माबा मोनसे गोनां मालाबा सोरबा स्टुडेन्टनि थाखाय गोनां मालाबा सोरबा स्टुडेन्टनि थाखाय नट बेफोरबायदि बेक्तिगत बिनाय हिसाबै मोनफा खालामबोयो। दा बेनिनो हेल्प मोननायनि गेजेरजों गोबाङानो नोंथांमोननिफ्राय बेबायदि साबस्क्राइब खालामनानै लाबोदों आरो फल' खालामबोदों सापर्ट खालामबोदों। दा बेनि थाखाय आं साफ्रोमबो लोगोफोरखौ फिन खेबसेबाव साबायखर बावदों। दा गिबियाव बेबायदि इडुकेसननिनो बानायजोब्बाय थादोंमोन बेनि उनावहाय हारिनि गोबांथार बाथ्राफोरखौ बाहाय सोफानाय जादों आरो बेनि उनाव गेजेर ससेयाव माने निउस आपडेट खालामनानैबो होनाय जादोंमोन। नोंथांमोनहाबो नुदोंमोन जानांगौ गोबाङानो निउस आपडेट होनायखौबो अनसायदोंमोन आरो बे समावहाय निउसखौ गोबां निउस पर्टेल एबा निउस चेनेलफोरनिफ्रायनो लायै बिनिफ्राय सर्ट आप खालामनानै होनाय जायोमोन। आरो बे समाव अब्ला जोंनि बर'निफ्राय इउटुबाव निउस फरायग्रा जोबोद खममोन। बड' इनफ' बिथां फंबायाबो गैयामोन बियो आंनि जोबोद उनाव खुलिदों आरो बिथाङाबो मिथिगौ। बेनिफ्राय आरो SB भिडिअ बिथांमोनाबो गैयामोन बिथांमोनहा उनावहायसो लासै खुलिबोदों। दा बै समावनो खुलिनायावनो गोबां मोनसे मोननै निउस होनायावनो गोबां मोजां मानसिफ्रा अनसायदोंमोन आरो दैलि आपडेट खालामनोबो थिनबाय थादोंमोन खालामबोदोंमोनबो अनसायदोंमोनबो आरो बेयावबो गोबां मानसिफ्रा सापर्टबो खालामदोंमोन भिउसआबो गोबां फैयोमोन। बेनिफ्राय मा जाहैबाय सानबाय गेजेराव गोबां निउस पर्टेल सालायगिरि लोगोफोरबो दङ आंनिनो आरो बेनिफ्राय बिथांमोनाबो नुबाय जायफ्रा बेक्तिगत माने इउटुब चेनेलनि गेजेरजों इउटुबाव निउस आपडेट होयो आरो फारसेथिं जायफ्रा गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों निउस कालेक्सन खालामो जाय निउस पर्टेल हिसाबै खामानि मावो बिथांमोनहा निउस कालेक्सन खालामो। दाना बिथांमोनहा निउस नुनानै भिउवार्सफोरखौ मोननो हाया। नैबे सर्ट आप होनायावनो सुंद'यै जेखौ हेडलाइन्स होयो बेयावनो इउटुबावनो जयैनो नायो बेनिफ्राय बिथांमोनहा भिउसखौ मोनहैनो हाया। दा बेयाव बिथांमोनहा गोबां प्रब्लेम जाबाय। पार्सनेलि आंनि लोगोफ्राबो
रिकुवेस्ट खालामबाय आरो बेजों लोगोसे गोबां निउसावबो नोंथांमोनहाबो नुबाय जानो हागौ ओरै बिथांमोनहा खस्थ' खालामनायनि गेजेरजों बुथुमनानै निउस होयो बेनिफ्राय फारसेथिं इउटुबाव माने क्रेडिटआ थांबाय थायो दा बे हिसाबै बिथांमोननियाव माने क्रेडिट खम जालांगासिनो थादों बेखायनो नोजोर बोनानैनो माने बेखौ स्टप खालामनाय जाबाय आरो निउस होनाया बन्द' जाबाय आंनि चेनेलाव बेखायनो आं माब्लाबा जोबोद गोनांथार माबा मोनसे दङबा बेखौ आङो माने गोदानै इडिट खालामफिननानै एबा आंनि मतामतखौ होयो आरो जास्ट बेखिनिल'सै बिनिफ्राय आङो टटेलि बेबायदि निउस कालेक्सन खालामनानै होला मानो होनबा बुजिनानै सोलायनाया गोनांथार बुजिनानै बुजियिबायदि थानायासो गाज्रि जागोन बेखायनो बेखौ साननानै बेखौ माने आं निउस आपडेटखौ होनाय जायाखिसै बेखायनो जायफोर बिथांमोना गेजेर ससे समाव आंनि चेनेलाव थानानै निउस आपडेट नुनो लुबैदोंमोन बिथांमोना नेबाय थादोंमोन आरो दासिम गोदानै नुबाय थानो लुबैदोंबा नोंथांमोना बेबायदि खेबसेयैनो निउसफोरखौ कालेक्सन खालामनानै होनाय नोंथांमोनहा बे चेनेलाव मोननाय नंला जाहोनखौ आं नोंथांमोननो खिन्थाखाबाय बेनिफ्राय आङो मालाबा बबेबा मोनसे सानसेनि निउसआ जोबोद गोनांथारबा जोंनि थाखाय बेखौ आं होगोन दा बेखिनिखौ आङो आंनि मतामत एबा आंनि बिबुंथि हिसाबैसो आं होगोन आंनि मा साननाय बेसो होगोन नाथाय खेबसेयैनो निउस कालेक्सन खालामनानै होनाय जानाय नङा बेखौ बुंबाय बेनिफ्राय आरो इडुकेसननि गोबां राहायै आङो सेस्था खालामगासिनो थागोन जायनि गोनां बेनि थाखाय दा बेखिनि आरो गोबां लोगोफ्रानो कमेन्ट सेक्सनाव गेजेरजों निउसाव बा माबा मोनसे आयदानि सायाव फोरोंथाइ होनो बायदिसिना होनो बिहरो दा बेनि बेलायाव गोबांखौनो नायसननो हाया मानो होनबा गोबां भिडिअ'आव गोबां कमेन्टस फैयो अबेखौ नायसननो जायो आरो दैलि कमेन्ट फरायै रिप्लाइ होनो थाङोबा माने जोबोद सम लानो गोनां जायो बेखायनो माखासेनिया थालाङो माखासेनिखौ मोनो होफिननो हायो माखासेखौ कमेन्टआवनो रिप्लाइ होनो हायो माखासेखौ भिडिअ' लाबोथावखौ लाबोनानै होनो हायो दा बेखायनो जायफोरहा नोंथांमोनहा होनो गोसो नोंथांमोनहा नैबे भिडिअ'नि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक दङ फेसबुकनि पेज बेयाव थांनानैबो होनो हागोन आरो नङाबा कमेन्ट्सबो हरनो हागोन नैबे भिडिअ'आव माबा मोनसे जुदि नोंथांमोनहा मिथिनो गोनां दंबा बावबो रिप्लाइ हरनो हागोन कमेन्ट्सआवबो बे भिडिअ'नि थाखाय बे भिडिअ'आव नायनाय जागोन एबा बे भिडिअ'नि कमेन्ट्सफोरखौ दिनै नायनाय जागोन बेनिफ्राय जाखिनि गोबांथार माखासे निउस चेनेलफोर एबा गोबांथार इउटुब चेनेलफोरबो दङ सिगाङाव बिथांमोनखौ आं गोबां सापर्ट खालामनानैबाबो होगांबाय नोंथांमोनाबो जायफ्रा स्टार्टिङाव दंमोन नोंथांमोना मिथिदों फार्स्टआव 2017आवनो इउटुब चेनेल बानायनायनि बागै मोनसे वाट्सएप ग्रुप बानायलायनानैबो जों हेल्प होलायदोंमोन बेखौबो बयबो मिथिदों जानांगौ दा बेखायनो नोंथांमोनहा बुजिनो हाबाय जानांगौ जा माबायदि आंनि ट्रेन्ड खारबोनायमोन बे नाथाय मोजाङै सोलिनांगोन नङाबा नोंथांनि चेनेला थैलांनो गोबाव नङा आरो जेराव आंबो बिनि थाखाय भुगिनांदोंमोन नाथाय आङो जेबो गाज्रि खामानि मावनाय नङा आंनि भिडिअ'खौ आंनो इडिट खालामनायाव माने इउटुबाव टाच खालामफ्रांनायाव बेयाव माने आंनि भुल जादों आरो आंनि नायनाया गावनि भिडिअ'खौ गाव नायनो मोना गावनि आइडिजों गावनि भिडिअ'खौ नायनो मोना दा बे नायनायाव आंनि मनिटाइजआ डिमनिटाइज जादों आरो सासपेन्डेड 1 मान्थनि थाखाय जादों आरो बे 1 मान्थखौ आङो नेनानै थानांदों भुगिनांदों दा बेबादिबो गोबाङा जानांनो हागौ दा जिखि जाया मानो टारगेटआ रां रुफानि खोथा नङा जोङो मिथिनो गोनां दंबा मिथिहोलायनांगौ माबा मोनसे फोरमायनो रोंनाय दङबा बेखौ फोरोंनांगौ जानो नायग्राफ्रा मिथिनांगौ बुजिनांगौ जा बेखिनिल' बेखौसो जोङो गोसो होनांगौ बेखायनो नोंथांमोनाबो बेबायदि खालामबानो जाबाय आंबो बेखौनो लागासिनो दं दा बेनि गेजेरावनो हेफाजाब होलायनाय हिसाबै सोलिबोबाय थादों जेब्ला साबस्क्राइब खालामनानै होनाय बे हेफाजाब होनायनि बेलायाव थाफैबाय आरो शेयार खालामनानै होनाय बेफोर हेफाजाब होनायनि खारनाव थाफैबाय जाहाथे बयबो मिथिलायो दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे नैबे भिडिअ'आव शेयार खालामदोंमोन जोबनायाव खेनसेबाव फिन गासै लोगोफोर नोंथांमोननिसिम साबायखर बावनानै बे भिडिअ'खौ एसेयावनो दोननाय जाबाय गोजोन्थों।